भारत सरकारा जल जीवन मिशननि गेजेरजों भारतनि गोबां खना खनला जायगानि सुबुंफोरनो दैनि जेंनाखौ फोजोबनो खोथा होदोंमोन। नाथाय बे जेंनाया बिटिआर हालामाव थारैनो सुस्रांजामारदोंना? दिनैसिम बिटिआरनि बबे बबे हालामाव बे जेंनाखौ सुस्रांनाया जाफुंसारखो? थरथिंसे गोग्गो लोंनाय दैनि हालाय हाफाय बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव फुख्रिनि दैखौ लोंनानै जिउ खुंनांगासिनो बे ओनसोलनि सुबुंफोरा। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बिटिआर बियाबनि सिङाव थानाय दक्षिणकुसि रेभिनिउ गामिनि सावथाल बस्ति सुबा आरो लकिपतार सुबानि गासै 300सो थागिबि नखरफोरा थरथिंसे गोग्गो लोंनाय दैनि आंखाल जानायखौ फोरमायदों। दै थिंखि नांगौमोन, होआखै। गोजाम सरकाराबो होआसै। दा गोदान सरकारनाव जोङो दै थिंखिनि थाखाय नांगौ जादों आरो। भारत सरकारनि जल जीवन मिशननि मावथांखिनि सुबिदा मोनैखौ मोनथिहोदों बिथांमोना। मख'जाथावदि भुटान हाजोनिफ्राय आबाद मावनो लाबोनाय दैखौनो फुख्रियाव दोनथुमनानै मोसौ मैसोफोरनो होनानै मानसियाबो लोंनांगौ जानायखौ फोरमायदों। जाउनाव गोबां बेरामाव गोग्लैनायखौबो फोरमायो। थांनाय बिपिएफ सरकारनि खुंथाय समावबो लोंनाय दैनि सुबिदाखौ खालामना होनो खावलायदोंमोनब्लाबो बिथांमोनाबो खालामनानै होआखैसै। खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ बिथांमोना जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होगोनखौ दा लामा नायनानै दं। दानि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारि बिथाङा जल जीवन मिशननि थांखिखौ मावफुंबाय थानाय बादियै गोग्गो लोंग्रा दैनि सुबिदाखौ माबे समाव आबुं खालामना होगोन बेखौ समासो मिथिहोसिगोन। जोंनिया गामिया लोखिफोथार आरो सावथाल बस्ति गामि दरनैजों दै थिंखि नांगौमोन, होआखै। गोजाम सरकाराबो होआसै। दा गोदान सरकारनाव जोङो दै थिंखिनि थाखाय नांगौ जादों आरो। गथ' गथाय सोरहाबा साइकेल दं, सोरहाबा साइकेल गैया, लायनो खस्थ' जायो। 60 बोसोरसो जाबाय जोङो फुख्रिनि दै जानाया। गामि दरनैजों 300 गिरिसो जागोन जों। सिगाङावबो बिदोंमोन जोङो दै थिंखिखौ, सिगाङावबो होगोन होननानै होआखै। इलेक्सन खाथिबाल' जोंखौ खबर लाफैयो, इलेक्सन थांबाथाय जोंखौ खबर लाफैया। ओंखायनो जों दा गोदान सरकारनो दै थिंखिखौ होफैयाबा जोङो भटखौ होनाय जानाय नङा आरो। फुख्रिनि दैखौ लोंनानै सोरबा गगा मोनो, लोमजायो, गुजुयो, खिनाय जायो, बायदिसिना बेमार सोमजियो आरो गथ' गथाय। हाबा जाबोला खास जाबोला जोङो फुख्रिनि दैखौनो बाहायो, मैगं सुयो, माइरं सुयो, बेजोंनो ओंखाम सङो। लोंनाय दैखौ जेनथेन मेनथेन थिंखिनि लायो, खस्थ' मस्थ'। फैबोला जोङो फुख्रिनि दैजोंनो दुगैयो आरो मोसौनोबो फुख्रिनि दैखौनो दौवो, बेखौनो मालाबा समाव लोङोबो। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि,
29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।